बिटिआरनि सिङाव थानाय जारिमिनारि श्री श्री महामाया सानघाट मन्दिराव मुलुग गोजोननि थाखाय सती जयग होनाया गोजोनै जोबलांबाय। क'क्राझार जिल्ला परबतजरा मुखुमानि सिङाव थानाय सानघाट मन्दिराव मागो पूर्णिमाजों लोब्बा लाखिनानै मुलुग गोजोननि थाखाय सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों सती जयग होनाय हाबाफारिया गोजोनै जोबलांबाय। गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय इसोर सिबिनो फैनाय सुबुंनि होंगो दोंगो थासारिखौ नुनो मोननाय जादों। परबतजरायाव गोबां मोदाय दावदायफोरनि जेरै सिलबान, दलंजरा, मन्दिर हाथिखेला, गोबांथार हाग्रा गेजेर जायगाफोरावबो गिदिंथिग्रा जिरायग्रा दं। मख'जाथावदि बे मन्दिराव 1995 मायथाइनिफ्रायनो बे मुलुग गोजोननि थाखाय सती जयग होनायखौ जागायदोंमोन आरो दिनैसिम बे फोरबोखौ फालिबोगासिनो दं आरो इयुनावबो फालिलांबाय थागोन होननानै मन्दिर कमिटिनि गाहाय आफादगिरि बिभीषण ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। नैबे महामाया स्नानघाट मन्दिरनि शक्ति जग अनुष्ठान बोसोरारि शक्ति जग अनुष्ठाननि जोबथा सानखालि आं नोंथांमोननि चेनेलखौ बरायना लाबाय। दा बयबो मिथिगौ जोंनि बे मन्दिरावहाय बोसोरफ्रामबो मागि पूर्णिमा तिथिखौ हमनानै शक्ति जग अनुष्ठान होनाय जायो। दिनैहाय बे शक्ति जग अनुष्ठानखौ जोबथा सान हिसाबै बाव खुंनाय जादों। थांनाय 22 तारिखनिफ्रायनो आरम्भ खालामनानै 22 फेब्रुवारिनिफ्राय 22, 23, 24 दिनै 24 तारिख दिनैहाय जोबथा सान। दा जों नुनो मोनदों बेहाय गुबुन बोसोरनि बादिनो रायजो राजाफ्रा दाब दाब जायगानिफ्राय फैनानै जोंखौ मदद आरो हेफाजाब होफैदों आरो बे जग्यथिलिखौ सुबुंनि अनजिमाजोंनो मोनसे दैबानानि महर लादों होननानै जों बुंनो हागोन। गुबुन गुबुन बोसोरफ्रावबो बेबायदिनो जोङो मन्दिर दैदेन आफादनिफ्राय आरो बिनिफ्राय जग्य खुंग्रा आफादनिफ्राय रायजो राजानि खाथियाव थांनानै रिकुवेस्ट खालामहैयो आरो बिथांमोनहा जोंनि खावलायनाय बादिनो बयबो जोंखौ मदद आरो हेफाजाब खालामो। जों आसा खालामदों बे मन्दिरनि गेजेरजों बेहाय जिहेतु बिभिन्न जाति गस्थिनि नुजाथिफैनायजों मोनसे खौसेथिनि दौलें बाहाय सोमजियो। बयबो खौसेथिनि दौलेंजों बोनजायो होननानै जों मिथिनो हायो। आरो बे मन्दिरखौ जाय फसंदोंमोन अमरेन्द्र बरदलैदेव बिथांनि जेनाखि गुबै थांखिमोन बे गुबै थांखियानो जाहैदोंमोन गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव गोजोन थासारि आरो खौसेथि लाबोनाय। बेखौनो जोङो बिथांनि जेनाखि सान्थौ बे सान्थौखौ सिगाङाव दोननानै दासिमबो एखे रोखोमनि परम्पराजों बे शक्ति जग अनुष्ठानखौ खुंफुंनाय जायो। जों मिथिगौ जे सान्थि नङाबा मोनसे समाज, मोनसे जायगा, मोनसे हादोर बेयो माब्लाबाबो जौगानो हाया। दा बेवहाय जाहाथे सुबुंफोरनि साननायाव गोथार गोसो सोमजिनायनि गेजेरजों रायजो राजानि गेजेराव जाहाथे अनलायनाय बिदा फंबायनि सोमोन्दो सोमजियो बेखौ जोंबो कामना खालामो। आरो बे कामना खालामनायजों लोगोसेनो बोसोरफ्रामबो जोङो बे शक्ति जग अनुष्ठानखौ खुंनाय जायो। देग्लायहाय सुबुंनि अनजिमाया थांनाय साननै सिगां बारा जायाखै, बोथोराबो गाज्रिमोन। अबयसे दिनैहाय जों जेरखम नुनो मोनदों लोब लोब रायजो राजाफ्रा फैनानै बेहाय बाहागो लाफैदों। आरो गाहायावहाय जोंनि बे मन्दिरनिनो माखासे हा बाहागो दङ, बेवहाय मोनसे फिसा मेला खुंनाय जादों। मेलानि जेनाखि नुथाय बे नुथायाबो एसे साबजाथाव जादों। दा ओंखायनो देग्लायनि परिबेसा सम्पुर्ण भाबै जोङो गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनो हादों होननानै साननाय जायो। आरो आसा खालामो गुबुन गुबुन बोसोरावबो फैगोन समफ्राव रायजो राजाफ्रा जोंखौ मदद आरो हेफाजाब होनानै थुलुंगा होगोन आरो रायजो राजानि गेजेराव मोनसे बिदा फंबायनि सोमोन्दो लाबोनायखौ जों नुनो मोनगोन आरो आं बेखिनिखौनो बुंनाय जाबाय। बाव मा हारिनि होननानै सोङोबाथ' हारिखौ साननानै बुंजोबनो हानाय नङा। मेइनलि जोंनि बे बग्रिबारि, बिलासिपारा, गौरीपुरनिफ्राय आदिकुरि धुबुरी आरो बाहेरानि बेंगल थेंगलनिफ्रायबो फैयो। मेइनलि नैबे जायगाया जिहेतु जोंनि बिटिसि एलेखानि सिङाव गोग्लैनाय जायगा, बेवहाय
जोंनि बर' मानसिफोरजों लोगोसे गोबां हारिनि रायजो राजाफ्राबो बाहागो लाफैयो मेनलि बेवहाय राजबंशिफ्राबो गोबां अनजिमानि दङ राजबंशी फंबाय बिदा फंबाय बिथांमोनहाबो मोजां बाहागो लायो बेनिफ्राय साख्ला साख्लि माखासे जोंनि परबजराव राभाफोरनि नुथायखौ जों मिथिगौ बयबो बिथांमोनहाबो फैयो आरो बेवहाय दङ बाङालि गोष्ठीनि माखासे गोबां सुबुं अनजिमा बिथांमोनहाबो गोख्रोङैनो बाहागो लायो माखासे बेबसायी गोष्ठीनि मानसि मारवाड़ी बिथांमोनहाबो जोंखौ मदद होयो दा बिथांमोननि हेफाजाबावनो सानसेनि जेनाखि रायजो राजाखौ जाहोनायनि बेबस्था बे बेबस्थाखौ जों मोननो हादोंमोन दा बिदिनो जाथिनि हिसाबखौ जों होनो हानाय नङा बाव बाङालि मारवाड़ी बिहारी नेपाली बर' गासिबो हारिनि मानसियानो बाहागो लाफैयो खारन बेवहाय जाथिनि खुनु फाराग गैया जाथिनि फाराग गैयाजासे बे अनुष्ठानखौ खुंनाय जायो जोङो बेवहाय बयबो ज' जिरायनानै जादों बा ज' जिरायनानै जाहोदों ज' जिरायनानै जों खामानिफोरखौ मावदों ज' जानानै जग्यखौ होदों बे पालरफोरा जोंहा मोनसे परम्परा गोदोनिफ्रायनो बेवहाय लाखिबोनाय जादों आरो बे परम्परा सोलिगासिनो दं औ नंगौ जोंनि परबतजरायाव मोदाय दावदैनि जेनाखि स्थानफोर बुंनो थाङोबा गोबां दंथारो जोंनि नैबे बिमा महामायानि स्नान घाट मन्दिर होनना बुङोब्ला जोङो गोदोनिफ्राय मिथिगौ नैबे दैसा थिफखाय दैसा सेराव बे मन्दिरखौ लुफुंनाय जादों थांनाय 1993 मायथाइयाव आरो बेखौ लुफुंनाय जादों अमरेन्द्र बरदलैदेवनि दैदेननायाव दा रायजो राजाफोरनि गेजेराव गोदोनिफ्रायनो मोनसे बाथ्रा सोलिबोनाय दंमोन बिमा दुगैग्रा गाथोन होननानै बिमा दुगैग्रा गाथोन होननानै बयबो मिथिगौ जोंनि मानसिफ्रा बेवहाय बै अमा होफैयो हाग्रा हिसाबै आरो बेहायनो बे गाथोना दं हिसाबै बयबो गोथार जायगा होननानै बावनो फुजा खालामनानै मैहुराव आगान सुरलाङोमोन आरो मा दा बेबायदि जायोमोन बे जायगायाव बेनिफ्राय मिथिंगा होनना बुङोबाथ' जोङो मिथिगौ बयबो बिफां लाइफां दैमा दैसा बिलो बायदिसिनाजों बुंफबनाय जोंनि बे खाथियावनो दङ बिमा महामायानि गोजाम जेरैखि मन्दिर गिबि मन्दिर होनना बुंगोन बेखौ गोजाम मन्दिर आरो ओरैहाय दङ पसिसात कालिबारि बेबो दङ मोनसे जोंनि हाग्रा गेजेरावथ' गोबां दङ जेरै सिलबान दङ आरो हौरैहाय माबानि मा होनो दलंजरानि मन्दिर दङ आरो बिनिफ्राय हरैहाय हाथिखेला दङ बेफोरबायदि गोबां मोदाय दावदैनि माने जिरायग्रा एबा गिदिंग्रा थिलि दङ होननानै जों बयबो मिथिगौ दा बिनि मादाव नैबे परबतजरानि मुंदांखा